आगे बढ़ो ओं बे अन्थाइ बिराद सिलाय मिथिगौ आगथ' बैसो माथो बेजों Oh my gosh! Woohoo! Bên thằng này đi. Ama. Jai Shri Ram. Jai Shri Ram. Samo khun ba phai, bicheng sen ba. Ayo, mama. Ayo. Ale, betul betul barang ini. Ayo. Nih, masih memori ho, hasil semua begitu. बहुत डेंजर है भाई लोग, डेंजर। मेरे को देख किस तरह पैर के ऊपर लटक के रखा है। देख लो भाई लोग, देख लो। वाह खुरिया आइयो वाह खुरिया गैला थैबाय बे फाग्ला हनै गोलैबाय वाह खुरिया नोगोद स्लिप जाखायोलै माखासे देख भाई लोग हम लोग जोङो बेलेग लामाजों फैनांगौ जाबाय नायना ला लामाया माबायदि हालोद बेजों फाग्ला बेरायफैनो हायो राइटार बायदि फैबायलां ओइ रुलै हाला थांनो र' दै